हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बोडोटेक्सननि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों नोंथांमोना टयलेट एबा एसबिएमनि आन्डाराव एबा स्वच्छ भारत मिशननि टयलेटनि सोमोन्दै गोबां कमेन्टबो खालामदों आरो बेनि सोमोन्दै आपडेट लाबो होननानैबो बुंदों, जेरावहाय टयलेटनि एमाउन्ट एबा एस्टिमेटआ 12,000आनो सैथो ना 18,000आ सैथोमार एबा बे नंगौना नङा 18,000आ ना 12,000आ बेखौ गोबाङानो कमेन्टबो खालामदों, सोंदोंमोनबो आरो 18,000 एबा 12,000 बिनि गेजेराव सोरनाबा 9,000 हाबबाय एबा बेखौ फुल मोनगोन ना मोना गोबाङानो बेखौ कमेन्टबो खालामदों आरो कनफिउज जागासिनो दं। बिनि थाखाय नोंथांमोननो क्लियारिफिकेसन खालामनो थाखाय बे मोनसे गोदान आपडेट नोंथांमोननो लाबोनाय जादों। एसबिएम टयलेटनि आन्डारावनो बे भिडिअआ जागोन। नोंथांमोनहा गोबाङानो बुंदों सोरनाबा हाबबाय 12,000 मोनबाय एबा 9,000 मोनबाय, आंनिया हाबाखै दाबो एप्लाइ खालामदोंमोन नाथाय जेबो मेसेज मोनाखै एबा फैसाबो हाबाखै, जेबो मोनथिया, बेफोरबायदि माखासे कमेन्ट खालामदों। जों बेखौ माब्ला मोननो हायो, देग्लायनि एप्लाइआ माब्ला मोनगोन, बेफोरबायदि गोबां खोथा आरोना। नाथाय जोङो सिगांनि फुराना एस्टिमेट हिसाबै 12,000मोन, बिनिफ्राय लेटेस्ट गोदानै एबा बे बोसोरनिफ्राय माने एस्टिमेटआ देरबोबाय, बियो जाहैबाय 18,000। बेखौ केसटि हिसाबै 2 टाइम्स जोङो मोननाय जागोन, बिनिफ्राय 9,000 हिसाबै जों मोनगोन आरोना। ओमफ्राय बेखौ माब्ला मोनगोन जों बिनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लागोन। जों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय फार्स्ट टु लास्ट, अब्लासो नोंथांमोना क्लियार जागोन आरो बुजिगोन। जोङो बिनि अफिसियेल साइटआवबो जों हाबनानै नायगोन बिनि गोदान आपडेट जोङो मोनो नामा। जों बेखौ नोंथांमोना गोबाङानो सोंदों, बिनि क्लियारिफिकेसन खालामसै। दानिया जोङो वेबसाइटआव जोङो टाइप खालामदो, जिखुनु जा ब्राउजार नोंथाङा लानानै नोंथाङा एसबिएम बेफोरबायदि टाइप खालामदो। दायो नोंथाङा एसबिएम टाइप खालामनानै सार्च खालामदो। सार्च खालामोबा जों गोजौआव मोनसे बेबायदि मोनदों, स्वच्छ भारत मिशन। नोंथाङा खेबसेनो स्वच्छ भारत मिशनबो टाइप खालामनो हायो। बिनिफ्राय जों बे वेबसाइट नुनाय लोगो लोगो बे गाहायाव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। बिदि क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथाङा गासैबो साइटखौ नुनो हानाय बादि डेस्कटप मडआव खालामनानै ला, अब्ला नोंथाङा गासैबो बिनि इन्टारफेसफोरखौ फुरा नोंथाङा नुनो मोनजोबगोन आरोना। दायो आंबो डेस्कटप साइटआव नायनोसै, बियो डेस्कटप साइटआव दंखायोबा आङो बानायनांगौ गैया, डेस्कटप साइटआव दंखायो। दानिया नोंथांमोना बेफोरबायदि गाहायथाराव बोख्लायदो, स्क्रल आप खालामनानै नायदो, बेहाय नोंथाङा नुनो मोनदों MIS। नोंथाङा गोदानै एप्लाइ खालामनो थाखाय नैबेनि मा होनना बुंदों IHSLनि सिङाव क्लिक खालामनानै नायनो हागोन। बिनिफ्राय नोंथाङा नोंथांनि फुराना रेकर्ड एबा नोंथांनि एप्लाइ खालामनायखौ नायनो थाखाय MIS जोङो बेहाय टाइप खालामगोन। MIS आव क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनगोन आरोना। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनगोन, बेहाय CSC रिपर्ट्स, बिनि गाहायाव नोंथाङा नायदो 70A, बे मोनदि नोंथाङा बाव नुनो मोनदों 70A MR 70A। नोंथाङा बाहाय क्लिक खालामनानै होदो खनसे। क्लिक खालामोब्ला नोंथाङा गाहायाव बेबायदि नोंथाङा नुनो मोनगोन स्टेटनि उनाव नोंथाङा डिस्ट्रिक्टनि उनाव ब्लकनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन VCDC एबा नोंथांनि भिलेज, बेफोरखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा लिस्टखौ नुनो मोनगोन नोंथांनि एप्लाइखौ। दायो स्टेटआव क्लिक खालामगोन। स्टेटआव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेहाय नुनो मोनबाय डिस्ट्रिक्टआव नोंथाङा नोंथांनि बबे डिस्ट्रिक्ट बेखौ नोंथाङा क्लिक खालामनानै नायदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा मा मोनगोन, बेवहाय ब्लकनि नाम नुगोन आरोना। बेवहाय नोंथाङा क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव आरोबाव ब्लकनि क्लिक खालामखांनायनि उनाव मोनसे इन्टारफेस गोदान फैगोन बियो। दानिया नोंथांमोनहा जिखुनु जा बेहाय मोनसे ब्लक, बेहाय नोंथाङा सेलेक्ट खालामनानै बेबायदि मोनसे इन्टारफेस मोननो हाबाय। ब्लकनि नाम नोंथांमोना बेहाय ब्लकनि नामाव गासैबो, आङो बेहाय जायखुनु जा मोनसे ब्लकआव क्लिक खालामनाय जादोंमोन, बेयो जाहैबाय बर' बाजार मोनसे ब्लक फैदों। बिनिफ्राय ग्राम पन्सायत हिसाबै VCDC आलारि, बेफोरबायदि जों दायो नुनो मोनबाय आरो नोंथांमोनाबो नोंथांमोननिखौ बेबायदि नुनो मोननाय जागोन। भिलेजनि मुङा बेहाय अग्रं नं 1। दानिया जोङो एप्लिकेसन ID, बियो बेहाय नोंथाङा नुनो मोनदों एप्लिकेसन ID। बिनिफ्राय फेमिलि हेडनि मुं, बेहाय मा होनना बुंदों फेलेब बसुमतारी, रुनु रय, बेफोरबायदि नुदों गायदां मुसाहारि। बिनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों गाहायाव, बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों फादार एबा हासबेन्ड, जा नोंथाङा बेनिफिसारि, नोंथांनि एप्लाइ खालामग्रा एप्लायारनि मोनसे फादार एबा हासबेन्डनि मुंखौबो बाव नुगोन, मबाइल नाम्बार नुनो मोनगोन। बेनिफ्राय जों गासैबो बिनि डिटेल्सफोरखौ नायोबा केटेगरि बेफोरखौबो जों नायोबा नुनो मोनो, जों गासैखौबो डिटेल्सखौ बेहाय मोनजोबो। बिनिफ्राय जोङो बेवहाय नायनो हायो पेन्डिं।
बेहाय एप्रब एबा पेन्डिं एप्रब जादोंना जायाखै एबा पेन्डिं जादोंना मादों जों बेहाय नुजोब्बाय गासिबो नाय एप्रबब्लाबो बेयो पेन्डिंआवनो एप्रब जागोन आरोना बेहाय एप्रब देखायगोन एप्रब बा एप्रब देखायजोबगोन आरोना एप्रब देखायजोबगोन बेयो पेन्डिं माने मा नोंथांमोनाबो मोनगोन माने बेखौ जेबो सिन्था खालामनांगौ गैया बे आन्डार प्रसेसआव दङ बेयो जेब्ला एप्रब जागोन एप्रबखौ बारलांखांनायनि उनाव जिअ'टेक जागोन आरोना जिअ'टेकआ फाइनाल जाखांनायनि उनावसो नोंथांमोना फाइनान्सियेलि बेहाय एन्ट्रि जागोन आरो नोंथांमोना रांखौ मोननाय जागोन जेब्ला एप्रब जाखांगोन एप्रब जाखांनायनि उनाव जिअ'टेगिं जागोन जिअ'टेगिंआ कमप्लिट बिनि प्रसेसा जोबखांनायनि उनावसो एफटिअ नोंसिनाव प्रसेसा जागोन एफटिअ जायोबा नोंथांमोना नोंथांमोना इन्टार जागोन आरोना फाइनान्सियेलि एन्ट्रि जाहैगोन नोंथांमोना राङा नोंथांमोनाव हाबगोन आरोखि अब्ला नोंथांमोना क्लियार जाबाय पेन्डिंआ मा जोङो मोनगोन ना मोना पेन्डिं जानाया बेहाय जोङो मोनसे नुनो मोन्दों एप्रब नङा होमबा बेबो एप्रब बेयो जाहैबाय सेप्तेम्बरनि 22आव बे एप्रब जाबाय एप्रब जाखांनायनि उनाव बियो जिअ'टेगिं जागोन आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो बे प्रसेस बाय प्रसेस थांबाय थागोन आरो फारि आरो नोंथांमोनाव फाइनान्सियेलि हिसाबै नोंथांमोना देग्लायनि 2023निखौ 24आव नोंथांमोना मोननाय जागोन आरो 2023नि जा नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बियो फाइनेलि 2024आव मोनहैगोन नोंथांमोना बेनि रांखौ फार्स्ट किस्ति आरो सेकेन्ड किस्ति टु स्टेप हिसाबै एबा 2 किस्ति हिसाबै नोंथांमोना 18,000खौ नोंथांमोना मोननो हानाय जागोन आरो जायफोर नोंथांमोना मोनदों एबा एप्रब जाबाय होननानै बुंदोंमोन बे मोननाय फार्स्ट किस्ति 9,000 हाबनायफोरा जाहैबाय 12,000नि आन्डारावसो मोनदों बिथांमोना माने बियो गोजाम इस्टिमेट आरोना गोजाम बियो जाहैबाय 2022नि बिथांमोननि मोनसे प्रसेसमोन आरो एबा बे समनि बियो मोनसे स्केममोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ निस्सय बुजिबाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना क्लियार खालामनो हाबाय आरो नोंथांमोना आसा खालामो बे चेनेलनि गेजेराव नोंथांमोना गोजाम भिडिअ आपल'ड नुनो मोनखादों नोंथांमोना SBM टयलेटनिनो नोंथांमोना अफिसियेल साइटआव बोरै हाबो बेखौ रोङाखैब्ला बिनि स्टेप प्रसेसखौ नायनो हागोन आरो बे भिडिअनि गेजेरजोंबो आसा खालामो नोंथांमोना क्लियार जादों लोगोफोर थेंक इउ फर वाचिं उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन